खुलुमबाय गिबियाव साफ्रोमबो बड'सा नायगिरि आरो अनसायगिरिफोरखौ बरायनानै लाग्रोबाय। बे समाव जों मोननो हादों दान्दिसे सम मोगा-मोगि सावरायनो थाखाय मोनसे समाव बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो उदांस्रिनि थाखाय हाग्रा बंग्रा थानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय बारग' NDA-BS नि गाहाय नेहाथारि लोगोसे सोलिफु समाव UPPL राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि आरो 14 नं सिरांदुवार बियाबनि UPPL हान्जानिफ्राय बिसायख'थियाव बिजाथि महरै ओंखारनाय मानगोनां रनजित बसुमतारी सार, गिबियाव नोंथांखौ बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय। बयनिबो गिबियाव आं बड'सा रादाबनि साफ्रोमबो न'खरनिसिम आंनि गोरबोनि हामलायथिखौ हरबाय आरो लोगोसे फैगौ दुर्गा फुजानि शुभेच्छा दुलाराय बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि अनसायनायखौ हरबाय। बे समाव जों जेनाखि खुंजानो गोनां बिटिआर बिसायख'थि, बे बिटिआर बिसायख'थिनि थाखाय सोलिफु समाव UPPL राजखान्थि हान्जाया माबायदि गोख्रों जानानै दं आरो फैबाय थानाय समाव खुंजानो गोनां बिटिआर बिसायख'थियाव माबायदि बिफाव लागोन बिनि बागै मिथिनो नाजागोन। लोगोसे 14 नं सिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय माखासे जेंना जेंसिफोर आरो बेफोरखौ बोस्रांनायनि सायाव लोगोसे माखासे आयदाफोरनि सायाव सावरायनो जों सिगांगोन। गिबियाव सारनिसिम सोंलुदि जेनाखि फैबाय थानाय BTC बिसायख'थि बा बिटिआर बिसायख'थि, जों मिजिंथिदों फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव बिटिआर बिसायख'थिया खुंजागोन। बे बिटिआर बिसायख'थिनि थाखाय दासिमाव दुलाराय बिटिआर हालामनिजों लोगोसे नैबे 14 नं सिरांदुवार बियाबाव दासिम UPPL हान्जाया माबायदि साखाफारा जानानै दं? फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव जे 7 दाननि उनाव जोंनि बिटिआर इलेक्सना जानो थांगासिनो दङ, बे रोखा जानानै फैबाय। दिनैनि दिनाव जोङो बिसायख'थि बिथिङाव सावरायलायोब्ला, थामहिनबा राजखान्थि बिथिङाव सावरायोब्ला जोङो मोनसे बाथ्राया सैथो, दिनैनि दिनाव बिसायख'थि जायोब्ला जोङो 26 दाजाब मोननाया प्राय कनफार्म, ओमफ्राय बाखि जोङो 26 जों 7 दाजाबनानै जोंहा सम्भाबना दङ 30 दाजाब जोङो जागोन। नंखायनो बिसायख'थि जायोब्ला जोङो देरहानाया कनफार्म। गतिके बे बेलायाव जोंहा साननांगौ जेबो गैया, दिनै इलेक्सन जाबाबो जोंहा टेनसन गैया, फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव जाब्लाबो जोंहा टेनसन गैया। खिन्थु डिसेम्बर दाननि गेजेराव थाङोब्ला जोंहा मोनसेल' पजिटिभ दङ, बेनो BPFआ दा मोननै सिटआव एसे जोंजों नेक टु नेक चेलेन्जिङाव दङ, मोननैल' सिटआव। बे मोननै सिटखौबो जोङो बोख्लायनो हागोन बा फोजोबनो हागोन, जोंहा मोनसे भरसा दं गावनि सायाव। जेनाखि 14 नं सिरांदुवार बियाब, बे बियाबनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि जेंना बा जेंसिफोरा मा होननानै नोंथाङा सानो? गिबियाव जेंना जेंसि होनोब्ला ओरैनो बिथां मानगेले जोंनि आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया जा दायित्वखौ लानानै फैगौ जोंनि थामोनथानि मिजिं बा दुलाराय जोंनि जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि जों आवगायलांनायनि जा मिजिंजों बिथांमोना BTC खुंदोंमोन, बे BTC खुंनायनि सिन सुरुबै थांनाय 17 बोसोराव मा मावदों मा मावा बेखौ बयबो मिथिखागौ। खिन्थु सासे डेपुटि चिफ जानानै बिथाङा मा जाखिनि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै, बेखौ जों बयबो मोनदांखाबाय। दा बेवहाय जोंना बयनिख्रुइ देरसिन जेंनायानो जादों 14 नं सिरांदुवार बियाबावहाय सोलोंथाइनि जेंना, हान्थामेलानि जेंना, बेनिफ्राय जोंहा माखासे लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बेकार जानानै दङ, जायखौ जोङो आनइमप्लय प्रब्लेम होननानै बुंगोन, बे जेंना। ओमफ्राय 4 नाम्बार जेंनाया जादों बयनिख्रुइ देरसिन जेंना, बियो जोंनि हाजो ओनसोल, हिमालय हाजोनि गाहायाव थानाय गामिफोरनि जेंनाया जादों ड्रिंकिं वाटारनि जेंना बा लोंनाय दैनि जेंना। बेफोरनो जोंनि मेइन इसु। बेनिफ्राय माखासे जोंहा जेंना दङ एग्रिकालसारनि बेलायाव। बिथांमोना जोंनि साहा ओनसोलखौ स्पेसियेलि BPFआ साहा ओनसोलखौ फरेस्ट एरिया होननानै एग्रिकालसारनि बिथिङाव जौगाहोआखै। जेरै इरिगेसननि सिस्टेमखौ जौगाहोनांगौ बेखौ बिथांमोना मावाखै। खिन्थु साहा ओनसोलखौथ' फरेस्ट एरिया होननानै मावखायाखै। गाहायनि जाय जोंनिया मियादि पाट्टा हा गोनां मानसिफोर, बिथांमोननि इरिगेसननि सिस्टेमखौबो साइन्टिफिकलि डेभेलप खालामाखै एबा बिथांमोना नाजायाखैमोन, बे रोखा। आरो बेफोरनो जोंनि मोनफा मोनफा जेंना। थांनाय 17 बोसोर BPF दैदेननाय बारग'लांनाय BTC सरकाराव बिथां खाम्फा बरगयारिया लेङाइ खुंगिरि महरै मासियाव जिरायबोदों।
दा बे खेबनि बिसायख'थियावबो बिथाङा गावखौ सासे राफोद बिजाथि महरै दाबिदार खालामदों बा बे बिसायख'थियाव गाव देरहागोन होननानै बिथाङा बुंबोबाय थादों। बिनि सायाव मा बुङो? साफ्रोमबो बिजाथिया गावखौ देरहागोन होननानै बुंखायो, बे हिउमेन केरेक्टारखा। मानोना गावनि पार्टि आरो गावनि पजिसनखौ रावबो गाहायाव लांनो नागिरा। आं प्रेक्टिकेलि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो फोरमायनो नागिरदों। थांनाय 2015नि बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल हान्जाया पिसिटिआर हिसाबै बाहागो लादोंमोन। बे समाव 38 भटआवल' जेनदोंमोन। जेनुइनलि बा खेंख्रा खेंख्रिनि गेजेरजों जों जेनदों बेखौ जोङो स्वीकार खालामदों थांनाय इलेक्सनाव। खिन्थु दिनैनि दिनाव जोंनिया 4000 फेमिलिया जोंनाव दा जइन जादों। 4243 फेमिलि बे जोंनियावहाय थोंजोङै खेंस्लायै 80% बिपिएफनिफ्राय आरो माखासेया कंग्रेसनि जादों। बर' संगठननि बै समनि बिथांमोना जइन जादों आरो माखासे साफा सानै गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जानिबो दङ, जेरै भिपिआइनि दङ बा गुबुन गुबुन दङ। दा बेखौ नायोब्ला 4243 फेमिलिया जेरावहाय दिनैनि दिनसिम इउपिपिएलआव जइन जाफैबायबा मोनसे फेमिलियाव साबैसे नोंथांमोना गड़ हिसाबै हमना लादो। थांनाय बाराव जुदि बिथाङा 38 भटआवल' देरहादोंब्ला जोङो दिनै 4243 फेमिलिया जुदि जोंनाव जइन जाबायब्ला साइन्टिफिकेलि स्टाडि खालामनाय दायथ'आ आं सानो नोंथांमोननि गेजेरजों बेखौ गावनो स्वीकार खालामनानै लागोन। जेनाखि थांनाय 27 जानुवारि अक्ट'खालि बिटिआर गोरोबथाया जानानै थांबाय। बे बिटिआर गोरोबथा जासासिमाव नोंथांमोनहा बारग' एनडिबिएसनि आफादगिरि बिसावरायग्रा बिथांजों जयैनो खामानि मावबोदोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथाया जानायनि उनाव नोंथांमोनहा राजखान्थियाव आगान होनायनि उनाव आलादा लामाजों आगान सुरबाय। बे बिथिङाव बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै दासिमावहाय आसाम सरकार आरो भारत सरकारनि बिथोन बायदियै आखाइ लानाय बायदियै माखासे दफाफोरा मावफुंजानायनि लामायाव फैबाय बा मावफुंजाबायानो। बे बेलायाव बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनायाव बारग' एनडिबिएसनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बिथां बिसावरायग्राया जेनाखि बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनायाव मोनसे कमिसन दानानै होनाय जादोंमोन। बे कमिसनाव सागानगिरि हिसाबै बिसावरायग्रा बिथाङा गावखौ सोद्रोमा महरै थिसनजानो हास्थायदोंमोन बा सोद्रोमा महरै थिसनजायैयाव बिथांमोनहा अजर होदों जे स्टेक हल्डार हिसाबै गावसोर थानांगौमोन। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? 2020 मायथाइनि 27 जानुवारिया जोंनि मोनसे हिस्ट्रिकेल एकर्ड, जाय एकर्डखौ जोङो सान्ति एकर्ड होननानै बुंनो हायो। बिनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि दायथ'आबो जों साफ्रोमबो एनडिबिनि आखायावनो दङमोन। दिनै पलिटिकेलि जोङो मोनसे बिथिंजों आवगायनानै बिथाङा जाय पलिटिकेल पार्टिजों थायाथों मानो बा आं जा पलिटिकेल पार्टिजोंनो थायाथों मानो जोंनि उद्देश्यफ्रा ओरैबायदिसो जानांगौमोन। जोंनो जेराव एकर्डखौ खालामना लाबोदों दफाफोरखौ नोजोर बोनानै जों माबायदि इमप्लिमेन्टेसन खालामगोन बा मावफुंगोन। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया कमिसनखौथ' दाखालिसो दादों। कमिसनखौ 27 जानुवारिनिफ्राय लानानै 6 दाननि गेजेरावहाय दानांगौमोन। खिन्थु दुखुनांथावसिन बाथ्राया जादों कभिड-19आ दिनै मुलुगनाङाव थैग्लुंनाय मोनसे बेमार लाबोनायनि थाखाय बेखौ जोङो मावफुंनो हायाखै बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो हेल्प खालामनो हायाखै बा आसाम गभर्नमेन्टआबो हेल्प खालामनो हायाखै। जोङो लुबैनाय बायदि जों आवगायलांनो हायाखै। अब्लाबो जोंखौ जौगानायनि बेलायाव मावफुंनायनि बेलायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया बावैसो मावफुंबाय। आरो बै टाइमाव जेब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियाया कमिसन 3.1नि रमान नम्बर 1, 2, 3 कमिसन दानाय इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि बाथ्रा बेखौ लानानैनो मेइनलि बिपिएफआ जोंखौ इउपिपिएल हान्जाखौ सोंखारिदोंमोनथ'। दा आं बेखौसो बुंनो नागिरो, बिथांमोना बै समाव होनदोंमोन बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामफिननांगौ। बिटिआर एकर्डआ ओंथि गैयै एबा बेसेन गैयै, वर्डलेस एन्ड मिनिंलेस होननानै बिथांमोना बुंदोंमोन। जाय मानसिफोरा दिनै एबा बिपिएफ हान्जाया दिनै बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होननानै दुलाराय बर' हारिखौनो जांख्रिखांनायनि थाखाय मोनसे हान्जा सुरनायनि बाथ्रा बुंबोबाय थादों। बै बिपिएफ हान्जानि सासे पलिटिकेल लिडार जानानै सावरायग्रा आरो धीरेना दिनै खुद्रिनानैथ' लाब गैया। मानोना बिथांमोना खुद्रिदों, कमिसनाव बिथांमोनाबो सासे मेम्बार जानांगौमोन। जुदि नोंथांमोना रिभिउ खालामनायखौनो जुदि मिजिं खालामदोंमोनब्ला, लुबैनानै रायजो राजाखौ इनस्टिगेसन खालामनायसिम फैदोंब्ला
रिभिउ खालामनायजों लोगोसे मिनिंलेस वर्डलेस होननानै जुदि रायजो राजानि सिगाङाव बुंदोंब्ला माबे मिजिंजों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया UPPL हान्जानो मावफुंनायनि बिथिंजों बा दफाफोरखौ मावफुंनायनि बिथिंजों एबा इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थांखिजों जोंनि बर' हारिजों लोगोसे BTR हालामाव थानाय 23 कमिउनिटिखौ खौसेयै इउनाइटेडलि माबोरै सान्थि गायसननानै डेभेलप लाबोनो हागोन, माबोरै गावनि धन सम्पति मानसिनि जिउ जोंनि राव हारिमु थुनलाइ गासैबो संरैखानि खामानि मावलांनो हागोन, बे थांखि दिनै कमिसन दानानै जा खामानिखौ इमप्लिमेन्टेसन खालामलांगासिनो दं बे कमिसननि मेम्बार जानो खुद्रिनाया दुखुनांथाव बाथ्रा। आं सानो बिथांमोना माने पावार मोनसे हांग्रि साफा साफा सुबुं जानानैसो पलिटिकेल पार्टियाव जइन जादोंमोन नामा बेखौ माने बुंनो लुबैयाब्लाबो बिथांमोननि खुद्रिनायखौ नुनानै बुंनो बाध्य जादों। सार मोनसे बाथ्राखौ जों मिथिनो लुबैदों, हयथ' रायजो राजाफ्राबो मिथिनो लुबैदों जे BPF हान्जाया BTR गोरोबथाखौ माब्लाबाबो गनायनानै लानाय नङा होननानै बुंबोदों। लोगोसे बिथांमोना बुंदों जे BTR गोरोबथायाव जेबो गैया आरो BTR गोरोबथाया बर' हारिनि थाखाय थोजासे नङा। नाथाय बिदि बुंसेयावबो सागानगिरि हिसाबै बिथां बिसावरायग्रा आरो धीरेन बर'मोनहा BPF राजखान्थि हान्जायाव हाबैदों। जुदिबो फैबाय थानाय जेनाखि BTC बिसायख'थि बा BTR बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जुदि UPPL हान्जाया बांसानखो मासियाव देरहानानै सरकार दायो, अब्ला बिथांमोना सोलिफु समाव UPPLनि बेरेखा हिसाबै जुदि UPPLआ सरकाराव फैयोब्ला बिथांमोननि रला मा जागोन? मोनसे बाथ्राया रोखा, जोङो एकर्ड खालामनायनि उनाव मोनफ्रोमबो सिगनेटरि हान्जा एबा स्टेक हल्डारफोरा खौसे जानांगौमोन, बे रोखा मावफुंनायनि थाखाय। खिन्थु दिनै गावबा गाव पलिटिकेल माने मा होनो डाइरेक्सनजों गावबा गाव हान्थिलांबाय बा गावबा गाव बिथिंजों थांबाय। बै थांनायनि उनाव जों बे बाथ्राखौ बयबो मिथिनांगोन, दिनै आरो बेवहाय सोरबा सिगनेटरिनि बाथ्रा फैनो हाला। बियो साफा साफा पलिटिसियान। प्रमद बर'आबो जोंनि UPPL हान्जानि सासे आफादगिरि हिसाबै सासे पलिटिसियान। जोंनि गबिन्द बसुमतारी साराबो सिगनेटरिमोन, नाथाय बियो UPPL हान्जानि सासे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै सासे पलिटिसियान। सावरायग्रायानो होन धीरेन बर'आनो होन बिसोरबो साफा साफा पलिटिसियान। बेवहाय स्टेक हल्डारनि बाथ्रा फैनो हाया। खिन्थु जों मोनसे बाथ्राखौ जों साननांगोन, रायजो राजाफ्रा बेखौबो रोखा, दिनै BPF हान्जाया गावसोरनि पलिटिकेल सार्थनि थाखाय BTRआव जेबो गैया होननानै बुंबोदों, ओंथि गैयै बेसेन गैयै होननानै बुंदों। आं आंखौ बेखौ रिमाइन्ड खालामफिनना होबाय, एडमिट खालामखायो बिसोरो जेबोआनो गैखाया, जेरावहाय बिसोरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि माबाखौबो मावफुङैनि थाखाय प्रतिश्रुति लानानै हारिनि बेरेखा मावबोबाय दाखालि थांनाय दाननि 3 अक्ट'आवहाय। दा बेफोरखौ नायनानै जोङो रोखा जानो हायो, माने बिथांमोना जाखाया होननाया खुगायावसो होनदों, जेबो गैया होननाया खुगायावसो होनदों, इमप्लिमेन्टेसन खालामा होननायाबो खुगायावसो होनदों। खिन्थु बिथांमोननि मेइन अबजेक्टिभा जादों माब्रै BTCआनो जा बा BTCखौनो बिसोरो लाखिफिनबा BTRखौनो बिसोरो सरकार फैनायनि उनाव दानानै गावसोरखौ माबोरै संरैखा होगोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिसोरो कोटि हाजार बिसोरो मा खालामदों, रां थाखा बिसोरो जाख्ल'दों, सोबख'दों, नासयदों, गादबदों आरो माने मिस इउज खालामदों। जायखौ दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोनसे स्ट्रं स्ट्रेटेजि लानानै बिसोरखौ सरकारनिफ्राय बोख्लायनो थाखाय माखासे पलिसि एडप्ट खालामदों। जाहोनाव बिथांमोना जेननायनि लामायाव फैनायखाय रायजो राजाफोरखौ नंखाय बाथ्रा बुंफ्लानानै माबोरै पावाराव फैफिननो हागोन गावसोरखौ बासायनो थाखाय, बिनिसो मोनसे माबा बियो नायबिजिरनाय। नंखायनो बाथ्राया बे रोखा, दिनै बिथांमोना जिखियानो होनाथों जासो होनफ्लानायसो, खिन्थु पावारखौ बिथांमोना जेब्लायबो लुबैबाय थायो। सारनिफ्राय मोनसे खोथा जे BPF राजखान्थि हान्जाया फैगौ BTR बिसायख'थियाव UPPL आरो BJP लोगो नांनानै BPF हान्जाखौ फेजेननो थाखाय खैसार खालामदों बा सोलो बाहायगासिनो थादों, बे बाथ्राखौ नोजोर होबाय थादों। बिनि सायाव सारा मा बुंगोन? जों प्रेक्टिकेल, UPPL हान्जाया जेब्लायबो प्रेक्टिकेल। दिनैनि दिनाव नाय, माबाया बिसोरनि गेजेरावहाय गोरोबलायनाया BPF आरो BJPनि गेजेरावसो दङ। खिन्थु जोङो दिनैसिमबो मा होनो
बिजेपिजों बिपिएफआ जेरै मोनसे लेखा गुफुराव लिरनानै बा दलिलाव लिरनानै बिसोरो मोनसे जयेन्टलि मोनसे सरकार दागासिनो दङ। नैबेवहायबो दादों, स्टेटआवबो दादों, हजों माबायावबो दादों, मा होनो सेन्ट्रेलावबो दादों। खिन्थु काउन्सिलनि बाथ्राया आलादा, बिसोरो काउन्सिलाव आलादा आलादा गेलेदों। दा गावसोरो एलायन्स थासेयावबो मानसिफोरखौ नंखायै बिजेपिजों इउपिपिएलआसो एलायन्सआव दं होननाय बाथ्राखौथ' रावबो फोथाया, नङा होमबा? मानोना जों एलायन्सआवनो गैया। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो, जोङो मानसि हिसाबै दिनै फंबायजोंबो नोंथांजोंबो जोङो दिनै सोमोन्दो दं। नैबे सोरबा सासे आदाजोंबो जोङो सोमोन्दो दङ। बेफोरबायदिनो मानसि हिसाबै मोनसे पलिटिकेल पार्टिजों मोनसे पलिटिकेल पार्टिनि मानसिया सावरायलायनाया साभाबिक, बे मोनसे नेचारेल। दानिया बिथांमोना मा कारनाव दिनै बिजेपिजों गोरोबनो हायाखै सिंनि बाथ्रा, खिन्थु दिनैसिमबो गोरोबनो हायाखैब्लाबो बिथांमोना बिजेपिजों एलायन्सआव दङ। जुदि बिथांमोना एलायन्सआव गैयाबा बे बाथ्राखौ दिनै रोखा होदों, पेपार रेखाखौथ मिडिया नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों प्रसार खालामथों, जोङो बिजेपिजों एलायन्सआव दङमोन, एलायन्सआव गैला होननानै डिक्लेयार होना होथों। मानो गावसोरनि एलायन्सआव दङ आरो दिनै मानो जोंखौसो एलायन्सआव दं होननानै बुंदों, बे बाथ्राखौ जोङो बुजिख'नो हायाखै। सारनिसिम जोबथा कुइसन, थांनाय बावैसो सानफोर सिगां आसाम केबिनेटआ बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ पास खालामबाय। बे बिथिङाव नोंथाङा बावैसो सानफोर जों नुनो मोन्दों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोर थानाय जायगायावहाय दाब दाब जायगायाव दावबायहैदों। बे बिथिङाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरा BKWSCनि सायाव माबायदि फिडबेक होदों बा माबायदि गोजोननाय फोरमायदों नोंथांनि सायाव? बर' कसारि वेलफेयार काउन्सिल नि बर' फिसाफ्रा ससियेलि इक'नमिकेलि डेभेलप जानायखौ गोदोनिफ्रायनो लुबैबोबाय दंखायोमोन। दानिया बाथ्राया जादों माखासे हालाम, जाय हालामा BKWCनि आन्दाराव थागोन ना जोंनि बिटिआरनि आन्दाराव थागोन, टेरिटरियेल रिजननि आन्दाराव थागोन। दाना बेखौ लानानै जोंनि गेजेरावहाय एसे टाग अफ वार जादों माखासे एरियायावहाय आरो। खिन्थु जोंना स्पस्ट खोन्थाया बेनो, जेरावहाय जोंनि NDB सोमावसारनायाव 34 बोसोर NDB सोमावसारनायाव गफुर हालामा जागायजेननायनिफ्रायनो दै हासार बायदिसिना जगायनानै NDBखौ जौगाखांहोदों। आरो दिनै बे NDBफोरनि एकर्डनि गेजेरजोंनो, थामथि बर' एकर्डनि गेजेरजोंनो जोङो मोनसे आबुं महर नोंजोबद्रायाबाबो माखासे जौगाथायनि माने बिथिंजों जों समाजखौ थामोनथा होनो थांनो हानायनि मोनसे राहा लामाखौ मोननो हादों। आरो बेवहाय दिनै गफुर हालामनि मानसिफ्रा जोंनि बिटिआरआव थानायनि बाथ्राखौ प्रतिश्रुतिखौ होदों आरो बिथांमोना बिराद खुसि। जोंनि बाथ्रायाबो बेनो रोखा, 100% गफुरखौ जोङो बिटिआरनि सिङाव सोखागोन। दानिया सोरबा साफा सानै मानसिया गावनि बेक्तिगत लाभालाबनि थाखाय बुंनो हागौ जों बिटिआरनि सिङाव थाया, बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिङाव थागोन होननानै। बे बुंग्राया बुंबाय थागोन, बिथांमोननि बेक्तिगत खोन्था। खिन्थु आगुनि जिउ जारिमिनखौ नायनानै गफुरखौ सोनाया जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट मोनसे खामानि, आरो बेखौ जोङो सोनानैसो नागारखागोन। बेखिनि सम जों 14 नं चिरांदुवार बियाबनि UPPL हान्जानि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांनिफ्राय जों गोबां आयदानि बागै मिथिनो मोनबाय बा खोनानो मोनबाय। बेखिनियावनो जोंनि सावरायनायखौ दोनथ'बाय। खुलुमबाय।